जोंनो जोंबो हारिखौ जौगानांगौनि थाखाय बा हारिखौ जोङो गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय महात्मा गान्धीनिनो जेनाखि सानस्रि बे सानस्रिखौ जोङो मोजां मोननानै बिथांनि सानस्रिया जोंनि हारि दानायाव मदद खालामनो हागोन जोंहा बेबायदि मोनसे फोथायनाय दङ आरो हारिखौ जौगाहोनांगौनि थाखाय अहिंसा मोनसे खान्थिनि गेजेरजों डेम'क्रेटिक मोनसे वेनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव जे जोंनि मोननांगौखौ बिख'नाय बा जौगानांगौनि थाखाय जिखिनि खामानि मावनाय बा जे जोंनि रेभलिउसन बा जोंनि जेनाखि हाबा मावनाय बेखौ जोङो डेम'क्रेटिकेलि जोङो जिहेथु रेभलिउसनारि अर्गेनाइजेसन बेखौ जोङो लांबाय थानांगोन बे बाथ्राफोरखौनो जोङो दिनै बिथा खालामनानै खुलुमबाय गिबियावनो आरो बे मोनाबिलि समाव गासै जे जोंनि रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजान मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरदों दिनै जोङो बे बिबुंसारनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा गाबोन जिहेतु 2 अक्ट'बर जि साना माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि 155थि जोनोम सान जे सानखौ मुलुगनां अहिंसा सान हिसाबै फालिनाय जादों आरो बे सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादाबो माखासे बोसोरनि सिगांनिफ्राय जोङो फालिबोबाय थादों थिग बेबायदिनो गाबोननि दिनाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाब आरो मददनि गेजेरजों बाक्सा जिल्लानि सिङावनो थानाय मसलपुर हायार सेकेन्डारि प्लेग्राउन्डआवहाय बे हाबाफारिखौ फुंबिलिनि 8:30 रिंगानिफ्राय जागायनानै जोङो बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंनो नागिरदों आरो बे हाबाफारियाव जोङो हाबाफारि बायदियै जोङो लाखिदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो बेवहाय भारतनि जे फिरफिला बेखौ बिरहोनाय जोङो हाबाफारि लाखिदों आरो बेजों लोगोसे जे जोंनि रेलि जे जोंनो भायलेन्स नाङा जे जोंनो गोजोन नांगौ बेबायदि मोनसे थांखि आरो नोजोरनि गेजेरजों जोङो बे रेलिखौ खालामदों रेलि फर से नो टु भायलेन्स एन्ड ड्राग्स बेबायदि मोनसे टाइटेल बा बेबायदि मोनसे थांखि लानानै गाबोननि रेलि बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों आरो बेबायदिनो जोङो बे गोथार आरो बे जे जोंनि मोजांथार बेबायदि मोनसे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो मोनसे गेवलां मेल बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो आरोबाव जोङो मेहेरगोनांसिन खालामनो नागिरदों जे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथाङा बाहागो लागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मानगोनां खंख्रा स्वर्गियारि बिथाङा बाहागो लागोन आरो बे हाबाफारियावनो बेखेवगिरि आलासि महरै जोङो हांख्रायनाय जोङो मोनदों जे मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि डक्टर दीपक बसुमतारी सार बिथांखौ जोङो बे हाबाफारिनि बेखेवगिरि आलासि हिसाबै जोङो मोननो हादों आरो बे हाबाफारिनो गाहाय आलासि हिसाबै जे जेब्लायबो जे दुलाराय बर' फरायसा आफादजों बा बर' माहारिजों बा बर' थुनलाइ आफादजों बर' हारिनि रैखाथि थामोन्थाय आरो जौगाथायनि थाखाय थांनाय बे गोबाव समाव जेनाखि जे जोंनि जांख्रिथाय जानानै थांबाय बा जोंनि संबिजिरारि मोन्थायखौ मोनफुंनांगौनि थाखाय जे जोंनि खामानि मावनाय बा जोंनि सोमावसारनाय बेवहाय जों गोलाव सम मदद होबोबाय थानाय प्रफेसर रमेश बरद्वास जाय बिथाङा सासे भाइस चेन्सेलर महारिषि बाल्मिकि संस्कृत इउनिभारसिटि हारियानानि आरो बिथाङा सासे रिनाउन्ड गान्धीयान बिथाङा गोदान दिल्लीनि बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै गाबोननि बे हाबाफारियाव जोङो हांख्रायदों आरो बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि आरो मोनसे समनि रायजो सभानि MP आरो आथिखालनि आसामनि केबिनेट मन्त्रि मुस्रि खावगोरा ब्रह्म बिथांखौ जोङो जर'खा आलासि बा स्पेशेल गेस्ट हिसाबै बे हाबाफारियाव जोङो हांख्रायदों आरो बेबायदिनो जोंनियाव गोबां ओनसोलनि दैदेनगिरि माहारियारि आफादनि आगुनि दैदेनगिरि आथिखालनि दैदेनगिरि बा गुबुन गुबुन दोलोनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो खावलायदों आरो बिभिन्न अनुस्थान प्रतिष्ठाननि प्रिन्सिपाल बा फोरोंगिरि बा जोंनि फरायसाफोर बिथांमोनखौबो जोङो बेवहाय खावलायदों आरो रायजो राजा बेवहाय बाहागो लागोन बे हाबाफारिखौ जोङो खुंनायनि गुबै थांखि आरो उद्देश्यआनो जाहैबाय
जे जोंबो हारिखौ जौगानांगौनि थाखाय बा हारिखौ जोङो गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय महात्मा गान्धीनिनो जेनाखि सानस्रि बे सानस्रिखौ जोङो मोजां मोननानै बिथांनि सानस्रिया जोंनि हारि दानायाव मदद खालामनो हागोन जोंहा बेबायदि मोनसे फोथायनाय दङ आरो हारिखौ जौगाहोनांगौनि थाखाय अहिंसा मोनसे खान्थिनि गेजेरजों डेम'क्रेटिक मोनसे वेनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव जे जोंनि मोननांगौखौ बिख'नाय बा जौगानांगौनि थाखाय जिखिनि खामानि मावनाय बा जे जोंनि रेभलिउसन बा जोंनि जेनाखि हाबा मावनाय बेखौ जोङो डेम'क्रेटिकेलि जोङो जिहेथु रेभलिउसनारि अर्गेनाइजेसन बेखौ जोङो लांबाय थानांगोन बे बाथ्राफोरखौनो जोङो दिनै बिथा खालामनानै अक्ट'आ बा जे डेटआ माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सान दिनै 155थि दिनै जाफैबाय बिथांनि जोनोम साना बे हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायै जोङो बे मुसलपुर जेनाखि ओनसोलनिनो बा बे मुसलपुर हायार सेकेन्डारिनि प्लेग्राउन्डआव जोङो खुंफुंनो जोङो थांखि लादों आरो बे हाबाफारियाव जोङो गासैबो ओनसोलनि रायजो राजा फरायसा आरो ओनसोलनि साफ्रोमबो वेल विशार्स बा ओनसोलनि साफ्रोमबो जोंनि दिथागिरि आरो बिमा बिफा आरो गुबुन गुबुन आफाद बा गुबुन गुबुन हारिनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जोङो बाहागो लानो आरो बे नन भायलेन्स जेनाखि महात्मा गान्धीनि जिखिनि मोनसे सान्थौ आरो सानस्रि बेखौ जोङो गुवार लेभेलसिम जोङो मेसेज होनो थाखाय आरो बेखौ जोङो एसे सनमान होनानै जोङो बयबो बाहागो लाफैलायनो थाखाय आं गुरै खावलायबाय गोजोन्थों।